क्या आरो नों बेनो साको आकल करै अबहाय गोबांमा खाखय नों किसाबो खासाया दे नों वानसुय दिनायखा नि सारिगाम जतन खुलुमबाय क्या ani bung Komlasaran Tripura नौनि बागै एक ऐसा सोशल मीडिया शेयर खाना नहीं कैसा वीडियो मास नाम का वीडियो मा खाई माने कारण होता सिनी 49 सामनो सांगाति अपप्रचार फ्लाइट दंखा बरमगुनां एमडीसी सिनी हंस कुमार त्रिपुरा आनी मामा नकलायो सांगाति अपप्रचार माने बेतला मिसाको बिनि कगना किसा फिरनानै बागैना ई भिडियो मा खाय क्या आं सानाय याफांनि सिमी कितावै पहिलाव सिनी 49 सामनो सिनी थुई थांजाका अनि आयं कसम हेडमास्टर टिप्रा मथा 49 सामनोनि ब फाउंडेशन टंमाने बरमगुनां एलटी बा थिबायजाक रतन जय त्रिपुरा थांनाय बार थांनाय एडीसी इलेक्शन बसाजाकबो हयतो पाइलिया बिनि दै दुलमानि बाय बो तिमाने बाय पूरा टिप्रा मोठा चांगा आरो तो कबिनि जिनि दाहलियो चागमा दिलीप देबबर्मा बनि दै दुलमानि बाय पूरा चांगा जागजमक उइफेमानि एमन चांगा अंका जों विधानसभा पूरा 100% जों पाइनानै दंमानि दुखनि विषय जखन बोफाय हापायका बोफाय हापायक्लाय बो डिवाइड रुल्स नामका बिन लगे फाइनाय कसाम तंग सकनाय बोनो मिसि मिलिरिया बिनैबो बजिया सुजुगमा बजिया जानानै ब्लामा बजिया एकरानि ब्लामा सुरु बगनमां tlang इंग्लाय तिप्रा मत जागे कसाम तंनाय बो खा कयलायखा ये स्ट्राइक प्रमाण जखन कैंडिडेट मानि फैका सिनी बरमगुनां दिलीप देबबर्मा ब्लक प्रेसिडेंट माने तानि बागै याकाका नों किसा बखासुइ नायखा दे बरमगुनां एमडीसी हुंचो बिनि बादे सिनी टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट आनै बानमाला त्रिपुरा बो याका माने बो रिजन माने नों सुंगिदि नायखा आरो नों बेनो साको आकल करै अबहाय गोबांमा खाकय बुबागारा मासानि मोखांबाय नों इसे जरा नों रेसपेक्ट मांका इसे जरा नों सन्मान नखा जुदि बुबागारानि कायसा ककथै करै हिंक्लाय नों बो जुगो हाप्लैसे लेटा पेटां बायखम आरो सातमाय साकमनो मेम्बारशिप नि खबसाको मेम्बारशिप निनि तो दितों मेम्बारशिप नि खसाय रां जाओ जखन मेम्बारशिप जों कायसा 50 टाका खलाय मेम्बारशिप खलाय सिनि बरमगुनां डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट किशन देबबर्मानि यागो जमा हमानि नों बो सिडिसी नों जे मेम्बारशिप नि रां जाओ सिया नुगिया आई आजरिया कग नों दासारि हंस कुमार त्रिपुरा आर ताबुक नुगनाय जे जों ब्राइके जाग जमा खलका ब्राइके जों संगठन नामका ताबुनो नुगनाय दिन फाइट दङ लाइन रमै उत्तलंत्रयो जों ननो बीजेपी नो मेची तिप्रामनो कप्लाय खलाय जागसे ननो अनेक बुक बान जागसे ताबु नों बसायनाय रि एकदम जिरो ननो खलायनाय जिरो नों जीवना ना पाइमागला नों एमडीसी माका बागेबाला भविष्य निनार करिया एमडीसी आर करिया बुजिखा दे बिनि बागै सांगाति नों आइके ताउंदे नों किसा बुजि सामं खलायदि आर जे तमा साकमो सिनि चरित्र ना चरित्र ति कक सालायनाय नों चेलेंज खायनाय आंबाय जे सा चरित्र नायदि नोंना रेसपेक्ट दो नोंना किरियो खुलमो किन्तु इ बाहाय इंक्लाय अनाथा आइके साजक मिया बाराबारि के जदि चरित्र नायनेब्ले ना फुनुगिरि नांबो नि चरित्र बानि चरित्र न आं कमलासरन त्रिपुरा चरित्र बहाय ननि चरित्र बहाय ओ एक्टिभ करै आरो नों तिनि नों साका जे एक्टिभ करै कसाम जों नायखा ब काम खायमिया एक्टिभ करै बाइकले एक्टिभ करै जे
जे जिगा जों हानाय अ जिगा स्राय स्राय प्रमाण तैनि कुसो नों जे 2 नाम्बारि खायमानि बिनि बागैनो साकनाबले ससियेल मीडिया थांनाय बारा हुंसो बिनि सिपा बिनि मुखं थुपो हे कायसे बुरा सावनि बखारेका निनि आक्कल दिनो हंजागो बिनि बागै पार्टी खायदि कक करे किन्तु पार्टी खायबाबो अतिरिक्त दुसराव ताख्लायदि जाया दास नामदि बिनि बागै नों सानाय निनि जिगा नों तोंदि नों काम खायदि कक करे नों बुसुक फारि साइटक दि माता आं साप्लाय नों लारलाय एमडीसी बो सामिया मेम्बार बुजा फबसे नों आरो पाइगला जीवन नों आरो पाइनान ताजो कारण निनि बैकग्राउंड ब्रुक सी बेक्या निनि बैकग्राउंड सी बेक्या जों बसुक खालगि तंखानो ना बसुक खालगि तंखानो चिन्ता देखलाय क्या बा जों जुदि पुइला तिप्रा मोटा खाय इजिगा जों स्ट्रंगै तुंया हंख्लाय नों फाय इजिगा फाय एमले बेसान नाय आंखमु जों जुदि दुर्बलता हंख्लाय नों फाय इजिगा आश्रय माय आंखमु नों सुबा आश्रय दबा तिप्रा मोटा नों सुबा आश्रय दो हैं नों सुबा आश्रय दो हुंसो कुमार त्रिपुरा नों आश्रय दो तिप्रा मोटा आश्रय दो तिप्रा मोटा सुबा तुं निनि बाइगना रो बखारुई अब नों चिंता खालाय वासे नों साकाबा बा तावखले जेफारे मिसा सिका मिसा सांगाति मिसा साका नों हुंसो असुक तालायदि आर किसाबो नों सुनि नांगले इलेक्शन पाइख्या बुजाखा जलमा हाबका जों तिनि जे जयनिर नायरो 3 दिन 3 रात जों ब्लुं बिसिंगो हाबै थैमा दंखा बिनि बादे कुमलुं थाङै 1 मास जों खायमा दंखा नों बुन किसाबो खासाया दे नों वानसुइ दिनायखा नि ज्ञान दंना गरनि माइदि जाना खिजा बा तावखायबो ससियेल मीडिया फाइसे मिसाखौ सानानै एक्टिभ करिफो काम खामियापो रांनि लुबिफो रांनि सुबो लुबि हैं निजेखलाय रांनिबो लुबि बिरिनिबो लुबि बिनि बागै आं साव लिमिट तालायदि